खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी। बे समाव हादराव कोरोना भाइरासआ गिख्रंथावै बांनायनि सायाव मोनसे गोदान आपडेट होनो आवगायदों। नंगौ, हादर नाङैनो कोविड-19 नि केसफोरा थाद'नाय गैयै बांगासिनो दं। थांनाय 24 घन्टायाव 511 गोदान केस मोननाय जादों। बे समावनो हादरनि राजधानी दिल्लीयाव सासे सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे 7 सुबुंफोरा सन्देरनायनि जाहोनाव जिउ खोमानांदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दिल्लीयाव सन्देरनायनि जाउनाव थांनाय 24 घन्टायाव 56 गोदान केस मोननाय जादों। राजथावनियाव दासान्दि कोविड-19 नि गासै 294 एक्टिभ केसफोर दं। बेनि गेजेरावनो दासिम 214 सुबुङा मोजाङाव फैबाय होनना खौरां मोननाय जादों। खौरांनि बायदिब्ला दिल्लीयाव सासे 60 बोसोर बैसोनि आइजोआ कोविड-19 जों जिउ गोमानांदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला हादराव कोरोना बेरामनि अनजिमाया 2000 नि बारबाय होनना मिथिनो मोनबावनाय जादों। मिरुआरि सावस्रि मन्थ्रि बिफाना डेटा फोसावदोंमोन दि मैया एबा 30 मेसिम गासै हादराव 2710 केस रेबगान्थिनाय जादोंमोन। नंगौ, हादर नाङैनो कोविड-19 नि केसफोरा थाद'नाय गैयै बांगासिनो दं। थांनाय 24 घन्टायाव 511 गोदान केस मोननाय जादों। बे समावनो हादरनि राजधानी दिल्लीयाव सासे सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे 7 सुबुंफोरा सन्देरनायनि जाहोनाव जिउ खोमानांदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दिल्लीयाव सन्देरनायनि जाउनाव थांनाय 24 घन्टायाव 56 गोदान केस मोननाय जादों। राजथावनियाव दासान्दि कोविड-19 नि गासै 294 एक्टिभ केसफोर दं। बेनि गेजेरावनो दासिम 214 सुबुङा मोजाङाव फैबाय होनना खौरां मोननाय जादों। खौरांनि बायदिब्ला दिल्लीयाव सासे 60 बोसोर बैसोनि आइजोआ कोविड-19 जों जिउ गोमानांदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला हादराव कोरोना बेरामनि अनजिमाया 2000 नि बारबाय होनना मिथिनो मोनबावनाय जादों। मिरुआरि सावस्रि मन्थ्रि बिफाना डेटा फोसावदोंमोन दि मैया एबा 30 मेसिम गासै हादराव 2710 केस रेबगान्थिनाय जादोंमोन। नंगौ, हादर नाङैनो कोविड-19 नि केसफोरा थाद'नाय गैयै बांगासिनो दं। थांनाय 24 घन्टायाव 511 गोदान केस मोननाय जादों। बे समावनो हादरनि राजधानी दिल्लीयाव सासे सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे 7 सुबुंफोरा सन्देरनायनि जाहोनाव जिउ खोमानांदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दिल्लीयाव सन्देरनायनि जाउनाव थांनाय 24 घन्टायाव 56 गोदान केस मोननाय जादों। राजथावनियाव दासान्दि कोविड-19 नि गासै 294 एक्टिभ केसफोर दं। बेनि गेजेरावनो दासिम 214 सुबुङा मोजाङाव फैबाय होनना खौरां मोननाय जादों। खौरांनि बायदिब्ला दिल्लीयाव सासे 60 बोसोर बैसोनि आइजोआ कोविड-19 जों जिउ गोमानांदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला हादराव कोरोना बेरामनि अनजिमाया 2000 नि बारबाय होनना मिथिनो मोनबावनाय जादों। मिरुआरि सावस्रि मन्थ्रि बिफाना डेटा फोसावदोंमोन दि मैया एबा 30 मेसिम गासै हादराव 2710 केस रेबगान्थिनाय जादोंमोन। नंगौ, हादर नाङैनो कोविड-19 नि केसफोरा थाद'नाय गैयै बांगासिनो दं। थांनाय 24 घन्टायाव 511 गोदान केस मोननाय जादों। बे समावनो हादरनि राजधानी दिल्लीयाव सासे सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे 7 सुबुंफोरा सन्देरनायनि जाहोनाव जिउ खोमानांदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दिल्लीयाव सन्देरनायनि जाउनाव थांनाय 24 घन्टायाव 56 गोदान केस मोननाय जादों। राजथावनियाव दासान्दि कोविड-19 नि गासै 294 एक्टिभ केसफोर दं। बेनि गेजेरावनो दासिम 214 सुबुङा मोजाङाव फैबाय होनना खौरां मोननाय जादों। खौरांनि बायदिब्ला दिल्लीयाव सासे 60 बोसोर बैसोनि आइजोआ कोविड-19 जों जिउ गोमानांदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला हादराव कोरोना बेरामनि अनजिमाया 2000 नि बारबाय होनना मिथिनो मोनबावनाय जादों। मिरुआरि सावस्रि मन्थ्रि बिफाना डेटा फोसावदोंमोन दि मैया एबा 30 मेसिम गासै हादराव 2710 केस रेबगान्थिनाय जादोंमोन।